जों बेवहाय जोंनि बे साइडनि अर्थात खुस्राबारि हाबि गेरेन्सि सनापुर गेरेन्सि बेबायदि 6-7थासो रेभिनिउ गामिनि रायजोफ्रा जमा जानानै दिनै जोङो बे दलंखौ बानायनो गोनां जानानै फैदों। बेयो जोंहा थांनाय 2015 सनावनो दैबानाजों बायनायमोन आरो जोङो दिनैसिम बेखौ बोसोराव खेबब्रै खेबबाखौ मावनो गोनां जाबाय थायो। जोंहा रायजो राजाफ्रा जोबोद खस्थ' मोनदों। माने जों खस्थ' हिसाबै जों गोरनासे खुखाबसिननानै जों बुंबाबो आपत्ति गैया आरो बेबायदि खस्थ' मोनदों जोङो। आरो बे दलंनि गाज्रिनि थाखायनो हामा जानायनि थाखायनो बा बेखौ बानायना होनो हायैनि थाखायनो मोननो हायैनि थाखायनो जोङो गोबां बेबायदि उसुबिदायाव गोग्लैदों, जेंनायाव गोग्लैदों। बेमार आजार बा थांलाय फैलाय लामा हान्थिनाय गारि मटर खारहोनाय बेफोराव गोबां उसुबिदा जादों। खिन्थु जिथु दलं बेयो दिनैसिम जोंहा जानानै फैयाखै। जों रायजोनिफ्राय दलंखौ बानायनांगौ होननानै गोबां बार अफिसाव थांनानै नारसिनहैबाबो जों रायजोफोरनि खोथाफोरखौ अफिसनि इन्जिनियार एनजिअफ्रा मानिनो थान जायो। जोङो आसा खालामदोंमोन जोंनि बिटिसिनि MCLA बा एरियानि MLA बिथांमोना रिप्रेजेन्टेटिभ जानानै नारसिननायखौ जोङो लुबैदोंमोन। खिन्थु दिनैसिम बिथांमोना जोंनि जानानै बे दलंखौ मावनांगौ होननानै डिपार्टमेन्टलि आरो पलिटिकेलि प्रेसारखौ बिथांमोना होआसै आरो रिप्रेजेन्टेटिभ जानानै एसेबो माने जोंनि मोजांखौ साननानै नारसिननानै होआसै। बेनिखायनो जोङो गोबां दुखु मोनदों। बेनिखायनो जोङो दिनै जमा जानानै बे दलंखौ बानायना लानो थाखाय थांलाय फैलाय खालामनो थाखाय जास्ट बाइक खारहोनानै साइकेल खारहोनानै जोंनि हान्था मेलाखौ खालामनो थाखाय जोङो दिनै ज' रायजो जानानै बानायनाय जादों आरो रायजोनि जानानैथ' बेबायदि जमायै थाङाबाबो सोरबा साब्रै साबा बेबायदि बुंहैदों। MLA लकेल मिनिस्टार दोङो। नैबे बायनाय जायगानिफ्राय 7-8 किल'मिटारल'सो गोजान मिनिस्टारनि जिथु न' बिनि रेसिडेन्टआ। दा बेयो मिथियो खोथा गैया, मिथियो। दा दिनैसिम बिदि मिथिनानैबो दुर्भाग्यजनक जों रायजोआ नायजायाखै। जोंनि साखाथियावनो जिथु मिनिस्टारबो दङ आरो BPF गभर्नमेन्टनि MCLA बो दङ। बिथांमोना जेबो बिनि सायाव नोजोर लायासै बा गोसो होआसै। जोंनि बे लामाया अकल जोंनि रेभिनिउनि मानसिफोरनि थाखायल' सुबिदा बे नङा। मानोना बे ओनसोलनि भैरबकुन्द बे ओनसोलनि मानसिफ्रानो बिथिं थांलाय फैलाय खालामो। जिनिखि खासिबारि थांनाय लामाजों बे साइकेल मटरजों हान्थिग्रा सुबुंफ्रा मानसिफ्रा माने बे लामाजोंनो गासैबो थाङो। उदालगुरि बाथाबारि जानानै उदालगुरियाव सर्टकाट लामाखाय बे लामाजोंनो गासैबो बे लामाखौनो थाबायनाय जायो। सेंसन जाबाय आरो बेखौ नैबे दैज्लाङा जोबबानो बेखौ आखाइ होनाय जासिगोन बा खामानिखौ जागायजेननाय जासिगोन। बेबायदिनो बोसोरनैया बेबायदिनो बारलांबाय। नाथाय दिनैसिमबो बे लामानि बे दलंनि सायाव जेबो खामानिनि आखाइ होनायखौ जों नुनो मोनासै। बिथां MCLA सारआ जिथु समाजनि खामानि मावनो थाखाय रायजोफ्रा बेखौ MCLA आव दिखांदोंमोन। नाथाय फोथायदोंमोन बिथांनि सायाव। नाथाय दिनै बिथां रिपेन दैमारि MCLA जोंनि भैरबकुन्द समस्तिनि बिथां सारआ बे जोंनि बे भैरबकुन्द समस्तिनि जोंनि बे भैरबकुन्द ओनसोलथिं माने बेबायदिहाय रायजोनि जौगानाय एबा रायजोनि मददनि थाखाय खामानि मावनायाव फेलें जादों होननानै आं बुंनो हायो। फैबाय थानाय BTC इलेक्सनाव जोङो जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफोरा बेखौनो थोंजों नोजोर होदों जे गोदानै ओंखारबोनाय सोलायनो थाखाय जुजिबोनाय जाय UPPL हान्जा बेखौनो थोंजोङै मदद होगोन होननानै ओनसोलनि रायजो राजाफोरनिफ्राय जों खोनानो मोनो। जोंबो बेखौ थोंजोङैनो जोंबो सापर्ट होगोन।